जायाखै हाथाय जाबाय हाथाय सादों मेथाइ खनदो मोजां मोसाब्रा हेलो गाइस नैबे आंनि फिसाजो बे आंनि फिसाजो उरिमाला बेयो जोबोर अख्रा मानसिया बियो नायनाय माबायावनो गाखोबाय थायो नै बे सिङावनो संनानै नै बे आंनि उरिमाला फिसा सोरबा नांगौबा बायनो हागोन 30 थाखानि बायनो हागोन आंनि फिसाजोखौ नांगौ लोगोफोर औ बायजाया नो लोगोफोर बायजाया आं फानोमोन आरो 30 थाखानि फानोमोन आङो फाननो मोना बायोबा बायफैदो एड्रेसा जाबाय रुनिकाटा बथिनालि सोरबा बायनोबा आं 30 थाखायावनो फानो 30 थाखायावनो 30 थाखायावनो फानो आङो 30 थाखायावनो फानो औ लांफैबा लांफै लोगोफोर लांफै उरिमालाखौ आंगौ लोगोनो फैदो थांसै दा नों थाङो दा अके बाय होनदो दा बाय दे जाबाय